Aldin Sukuma mau neng kan? Ya, fíjate pak.
Last thing saya itu kunci. Suruh. Gila.
नै बिलाइया बिलाइ Neyse solo madam. मोजां नुवाखैलै दसे थानानै थांसै मोजां नुवाखै खोमसियावसो दङ ना बारा लाइट स्रां नङा जों थानाय खाथियाव बारा बेखायनो मोजां नुवाखै बोरैबा नुदों आरोना मोजां नुवाखै दसे थाना थांसै र' जोंहाबो लाइट स्रां नङा बेखायनो मोजां नुवाखै هلا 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 लाइट मोजां नङा बेखायनो सिनायाखै खोमसिसो नै लाइट स्रां नङा माने बिथिंजाय सिनायाखै सिनायाखैबालाय दोननोसै आङो هلا هلا फ्रान्सिस बरगयारि माबानि बिप्लब एक्टरनि हाबा बिप्लबनि मोजां नुवाखैबालाय दोननोसै आं स्रां नङा माने खोमसिसोना